हाँ एक बड़ा सुनो दे तो यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के जोङो दा मोनफैबाय सानसारि गुवाहाटीनि सानसारियावहाय मोनफैबाय गुवाहाटी थांग्रा लामा आरो ओरैहाय बाहेथा सारियालि लामा गेजेरावहाय टल गेटनि सेराव सानसारि दासो र' आंनि बाजैया सानै दै र' बे बाजै सानैया मा ओंख्रि संदों ओंख्रिखौ एसे सोंहरनि दै ओमफ्राय ओंख्रि गोथावबा जालांसै ओइ बाजै ओइ नाम्बार 1 बाजै मा ओंख्रिब्रा दिनैहायलाय जालांगौमोनलां गोथावब्ला दा सानसारियावहाय बाजै हटेला मोननै जाबाय मोनसे जाबाय नाम्बार 1 बाजै हटेल मोनसे जाबाय बाजै हटेल दा अबेया थावसिन साखिनायसै जानायसै आरो मोननैबो स्रें बाजै हटेल सानसारियाव नाम्बार 1 बाजै हटेलावहाय सिगांनिफ्राय जायै जाबोबाय आरो दा जानोसैलाय बाजै हटेलावहाय नायनि मा मोनजायो दा सानसारिनि गोदान बाजै हटेलावहाय जानोसै मा मोनजायो नायनोसै अब्लासो बुजिगोन मिथिगोन माबायदि टेस्टआ दा हटेलाव हाबबोबायानो हटेलाव हाबनानै नायनोसै मा मोनजायो मा मोनजाया मा दं मा गैया एक्चुअलि साजायनायफ्रा थिगैनो दङ इसिबां गाज्रि नङा थौदु जानोसै नामा दंफैयो औ ओंखाम जानि दा आङो ओंखामखौ जानो सियाराव जबायानो सानसारिनि बाजै हटेलावहाय ओंखाम जानोसै दंजोबो गासिबो बाथोन मैथा नारजि आंथ' नारजिसो जाखायो बांसिनानो गांलाब थोरसि जनायनि सेर खुरै फिसा जनाया बाजैयाव बाहाय बांसिन दं माथो साम' सोबबानो आङो माबायदि मोनो आं दोनथ'लासो साम' सोबबा आङो गोसोखौनो एसे आलदा मोनखायो जानांगौ नोंथांमोना बुजिखाबायना साम' आरो गासैखौबो गोसो होसार खुदुंनाय बायदि मजानो आलदाखा आइया दरखंनि हाथाया बर' बय फैदों थांसिगोन ना थांगोन नोंलाय थांफिनसै बे फैदों ना दरखौ फुङाव फैदों बाजै हटेलनि बे आइटेम गासिबो ना बाजै हटेल टिम से नाम्बाराव जाबाय नाम्बार 1 बाजै हटेल दा बेवहाय गांलाब थोरसि जनायजों लोगोसे फिसा खुरैनि जनायखौ नुनो मोनगोन आरो बेवहाय किन्तु नाम्बार 1 बाजै हटेलावनि साखनि बा बाथोनखौ आङो बिराद मोजां मोनो दानिया फैदो 2 नाम्बाराव बाजै हटेलावहाय थोरसिनि सेर नुगोन होंगो दोंगो खुरै आरो इद चित्रा बायदि जाग्रा खाजाबो मोननो थांगोन दिनै दाउनिफ्राय लानानै नानिफ्राय लानानै गासिबो ए टु जेड साम'सिम सोबनो हागोन आरो गोसोनि साननायखौहाय सोबनानै थान्दाबो खालामनो हागोन आहा भिडिअखौ बावनो दोनबाय थेंक इउ सो माच आरो नोंथांमोना जुदि गोसोआव दुखु दाहा दङब्ला बा आंनि भिडिअ होनायखौ जुदि दुखु मोनदोंब्ला सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय थाबाय नमस्ते साबस्क्राइब शेयार प्लिज